मुंख्लं दि जाब्रां गोसोखां जोलुर ट्रफिनि दिनै जोबथा एबा फाइनेल गेलेनाया जालाङो। अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव खुंफुंनाय दिनैनि जोबथा गेलेनाया कायलाबारि हान्टार्स एफसि आरो A2M2 RLD एफसिनि गेजेराव जादोंमोन। मख'नो गोनांदि बर'नि बिर जोहोलाव मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखांथियाव खुंनाय दिनैनि जोबथा एबा फाइनेल गेलेनायाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, EM रन्जित बसुमतारी, MCLA अमर बसुमतारी, UPPLनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी आरो ओनसोलनि माखासे मेलेमजिबि समाज सिबियारिफोरा बाहागो लादोंमोन। आरो लोगोसेनो दिनैनि जोबथा गेलेनायाव जाखांफुनाय देंखोगिरि फुंबिलि बसुमतारीया बाहागो लानानै फुटबल नायनो फैनाय साफ्रोमखौबो गोजोन होनो हायो होनना मिथिहोदों। मुंख्लं दि जाब्रां गोसोखां जोलुर बादायलायनाय दिनैनि जोबथा एबा फाइनेल गेलेनायाव कायलाबारि हान्टार्स एफसिआ गल सोनायनि हेंथायै A2M2 RLD एफसिआ गल 2 सोनानै देरहासार जानो हायो। गुबुन फारसेथिं जोबथा साननि जोलुर गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, EM रन्जित बसुमतारी आरो जोलुर बादायलायनाय खुंफुं आफादा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। जोबोद गोजोनथाव। आङो गिबियाव जोंनि ओनसोलनि बा जोंनि नैबे नोंथांमोन मिडिया सापर्टार नोंथांमोननि गेजेरजों जोङो नैबे जोंनि देग्लायनि मार्टियास दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट सिजन 3 खौ फोसावनानै आरो रायजो राजानि अनसुंथाइ मोननानै आरो ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफोरनि गोबांथार मदद मोननानै जोङो नैबे थांनाय 15 अक्ट'बरनिफ्राय लानानै दिनैसिम जोङो मोजाङै मोजां बेयाव जेबो गाज्रि रोखोम जायासै, नांलाय खमलाय जायासै, पाब्लिकफोराबो बहुद सापर्ट खालामबाय, गेलेग्राफ्राबो मोजां गेलेनानै जोङो देखायबाय आरो बेयाव गोजोननाया बेनोदि जोंखौ गोबांथार थुलुंगा होबावदों। बे टुर्नामेन्टआ जोङो जाय बिथांनि मुङाव जोङो टुर्नामेन्टखौ होदों बिथांमोननि न'खरनिफ्राय जोंजों बाहागो लाफैबाय आरो ओनसोलनि सुबुंफोरजों लोगो लाफैबाय। बिथांमोनाबो जोबोद गोजोनलांबाय आरो जोंबो बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोनबाय। बेनिफ्राय आङो गोबांथार हामबाय होबावो जोंनो गोबांथार डनेट खालामबाय। रायजो राजाया जेरै जोंखौ हायाव जिरायनानै 50 रुपिस बेबो जोंनि थाखाय डनेसनसो आरो चेयाराव जिरायनाय बेक्तिफ्रा जोंनो 100 रुपिस होनानै जोंखौ डनेट खालामबाय। जों बेफोरबायदिजोंनो जोङो खेलाखौ सालायबोनो हादों। स' साक्सेस जानायनि थाखाय जोबोद गोजोनो। आङो अन्थाइबारि माया क्लाब आरो नैबे जोंनि टुर्नामेन्टनि साब कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानै दिनैनि जोबथा बादायलायनायाव माननि आलासि दिनैनि जोबथा बादायलायनायाव जोंखौ मदद होफैनो आरो माननि आलासि महरै जोंनाव नुजाफैदों गाहायै राजु कुमार नार्जारी बिथाङा जोंनि गाहाय आलासिमोन आरो गेस्ट अफ अनार दानि डिपुटि चिफ जोंनि बिटिसिनि गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो खाथियाव थानाय जोंनि EM सार रन्जित बसुमतारी बिथांमोन आरो जेम्स MCLA बिथांमोन आरो बिदिनो गोबांथार ओनसोलनि जेरै बेंटल कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर रन्जित कुमार नार्जारी बिथांमोना जोंजों बाहागो लाफैदों। मार्टियास टम थागोन मेम'रियेल पार्क हिसाबै जों बेखौ मागोन आरो बेनो जोंनि गासै मुंख्लंनि थाखाय जागोन। कारण जोंहा 1000 जन मुंख्लं दं। थ' साफ्रोमनि थाखाय सेपारेट खालामनो पसिबल नङा सरकारबाबो इन्डिभिजुवेलथ' हाखायानोसै सरकार हिसाबै हाया। बेनिखायनो जों एज ए हल माबानि थाखायनो बेखौ खालामदों आरो जों आसा खालामदों बेखौ जों बावैनो जाफुंहोगोन। फुटबलल' नङा जों गुबुन गुबुन खेलाबो डेभेलपमेन्ट नाजागासिनो गोबां जायगायाव जों भलिबल कम्पिटिसन पार्टिदों गोबां जायगायाव जों काबाडि कम्पिटिसनबो पार्टिदों आरो जिहेतु जोंहा बर' एरियायाव बयनिख्रुइ पपुलार गेलेनायाथ' फुटबलानो बाखि खेलाखौ जों क्रिकेटखौ बारा माबा खालामनो हाया जों एफर्ट खालामनोबो हाया। बेनिखायनो जायखौ जों जेनेरेलि जोंनि न'खरफ्रा जोंनि ससाइटिफ्रा इजिलि सापर्ट खालामनो हायो बे फुटबल भलिबल स्पेसियेलि बाखिफोरखौ जों मा खालामनो हायो जेरै फाइनान्सियेलि जथेस्थ' नांगौ जायो बाखिखौ जों मा खालामनो हायो थेवबो जों सरकारनिफ्राय जेसेबां हायो नाजागोन। जों बिभिन्न जायगायाव इनड'र स्टेडियाम मिनि स्टेडियाम माल्टिपार्पस जेनेका डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बायदिसिना गायसननाय इतिमধ্যে हाबाफारि लादों। गामिफ्राव थानाय फुटबल ग्राउन्डखौ डेभेलप खालामनो थाखाय
एबार मोनसे समस्थ मोननै बिदि फुटबल ग्राउन्ड डेभेलप खालामनायनि मोनसे प्रजेक्ट जों लादों आरो बेखौ जों फारि खामानिफोरखौ मावलांगोन आरो बेखौ साक्सेस कमप्लिट खालामनायाव जोंहा बोसोरसे जथेस्थ' टाइम नङा आरो जोंनो बेखौ जथेस्थ' सम नांगोन सरकारा इच्ছা खालामबा बहुद हायो खारन जों नुदों जे मिज'राम बा मेघालय नागालेण्डफ्रा हाजो एरिया प्लेन एरियाखौनो मोना खिन्थु थेवबो सरकारा इच्ছা थानायखाय दिनै बिथांमोना गोबां जायगायाव हाजो समान जावखांनानैबाबो जोबोद खरस खालामनानैबो गोबां स्टेडियाम बानायदों आरो स्टेडियाम बानायनाय लोगो लोगो दिनै बिथांमोना माबायानो जा मावगोन आर्चारियानो जा फुटबलानो जा भलिबलानो जा आरो गुबुन खेलानि मोनसे नेसनेल लेभेलनि प्लेयार दिहुननो हादों आरो दिनै जोंनियाथ' बिदि हाजो जावखानाङा जोंहा प्लेनखा हाया माथो जों बेखौ मा खालामनानै डेभेलप खालामनानै स्टेडियाम बानायनांगौल' दा जों बेखिनिखौ सिगांनि सरकारफ्रा बेखौ बारा इन्टारेस्ट आखिसै जों खिन्थु एसे जेसेबां हायो इन्टारेस्ट होनानै खामानि मावनो ओंखारदों आरो जों आसा खालामो अन्तत' एटलिस्ट 10 इयार्सनि उनाव जोंनि ओनसोलनिफ्राय जों नेसनेल लेभेलनि प्लेयार दिहुननो हागोन खारन इटिमेटली जोंहा 2-3सो दंखायोनोसै फुटबलाव गुबुन खेलायाव गैथ'वा खिन्थु बक्सिंआव दं जोंहा बक्सिं आर्चारि आरो माबाफोरजों नेसनेल लेभेलाव गल्ड मेडेल मोननाय गोबां प्लेयार दं आरो जों बाखि खेलफ्रावबो जों बिदि दिहुननो नाजागोन माथ्र जोंहा समनि एसे नांबावगोन आरो इनफ्रास्ट्राकचार एसे नांबावगोन बेनिफ्राय जोंनि गेलेग्राफोरखौ जों स्कप होनो हाबावनांगोन बेखिनिखौ जों जोबनो हायैखाय जोंहा दा एसे लिमिटेड जानानै दं अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै साफ्रोमबो जोलुर जोनाय बादायलायनायखौ नायनानै मोजां रायजो राजाफोरनिसिम रोजा साबायखर बावनो आं बे समाव सानदों मानो होननानै बुङोब्ला मार्टियार डि जाब्रां मेम'रियेल ट्रफि टुर्नामेन्ट 2023नि 15 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय जे टुर्नामेन्ट बे 15 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय टुर्नामेन्टखौ दिनैसिम 28 तारिख अक्ट'बरसिम नोंथांमोना लैहोर फैनानै जाफुंहोबाय नायफैबाय आरो जेसेबां बे बादायलायनायाव बाहागो लानाय बादायारि हान्जाफोर बयखौबो हामबाय होदों रायजो राजाफोरखौ हामबाय होदों आरो बेजों लोगोसे बे टुर्नामेन्ट खुंनायाव नांगौ जानाय राङारि मदद होनाय जेसेबां MLAफोर दं MCLAफोर दङ EMफोर दङ बेजों लोगोसे कन्ट्रेक्टरफोर दङ बेजों लोगोसे बिजनेसमेन दङ साख्रिआवलाफोर दङ गुबुन बिथिङाव हेफाजाब होनाय जोंनि माइक जोंनि साउन्ड जोंनि पेन्डेल आरो बेजों लोगोसे मोसाखावरि हान्जा मेथाइ रोजाबगिरि आरो बेजों लोगोसे जोंनि मिडिया पार्टनारफोर साफ्रोमखौबो हामबाय होदों जे मार्टियार डि जाब्रांनि मुङाव होनाय बे टुर्नामेन्टखौ ग्रेन्ड साक्सेस खालामनायनि थाखाय गासैनिसिमबो बे टुर्नामेन्टखौ साक्सेस खालामना होनायखाय हामबाय होदों दिनै फाइनालमोन आरो फाइनालाव खायलाबारि हान्टार्स क्लाबजों लोगोसे बाहागो लादोंमोन AMRLD FC आरो दिनैनि बादायलायनायाव खायलाबारि हान्टार्स क्लाबा गरसे सोनो हादों आरो AMRLD FCआ गरनै सोनो हादों आरो बेबायदियैनो खायलाबारि हान्टार्स क्लाबा फार्स्ट रानार्स आपनि बान्थाखौ आवग्रिनो हाबाय आरो बेजों लोगोसे AMRLD FCआ देरहासार जानो हानाय बान्थाखौ आवग्रिनो हादों बिथांमोना देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 50,000 रां बिथांमोना मोनलांबाय आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना जेनदों फार्स्ट रानार्स आपखौ मोननो हादों बिथांमोना ट्रफिजों लोगोसे 30,000 नोगोद रांखौ मोनलांनो हाबाय आरो बेजों लोगोसे बेस्ट प्लेयार हिसाबै 11 नाम्बार जार्सि गाननाय AMRLDनि गेलेगिरि मिस्टार शिब्र बसुमतारी बिथाङा मोनलांनो हाबाय बयखौबो हामबाय होदों बे प्रग्रामनि थाखाय जाफुंहोनायनि थाखाय गोजोननाय बयनिसिमबो जासिनाय जाबाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनिफ्राय गोजोन्थों मुंख्लं जोहोलाव डि जाब्रांनि अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव देग्लाय 3थि जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनायाव आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों मोनसे खोन्थाया जादों आं गावनो एक्स NDBनि सासे सोद्रोमामोन हिसाबै बे हाबाफारिखौ लानानै अन्थाइबारि गामिखौ खोब माने एप्रिसियेट खालामदों जाय खामानिखौ जों मावनांगौ बे खामानिखौ अन्थाइबारि माया क्लाबा बानायदों गतिके जोंनिफ्राय रोजा हामलायथि आरो साबायखर थाबाय आरो हानायमानि जोङो बेसेबां हेफाजाब खालामलांनो हाबाय थायो बिदिनो जों आवगायलांबाय थागोन दिनै मुंख्लं डि जाब्रांनि मुङै बेयावहाय जे मोनसे जोलुर बादायलायनाय होदों बियो जोबोद मोजां जादों दिनैहाय बिमा माइनावनिबो फुजा बा जोङो बेखौ लोखि फुजाबो होनो गिबियावनो बे बेंटल ओनसोलनि रायजो राजाफोरनि आरो सारा बड'लेण्डनि रायजो राजाफोरनिसिम दिनै बिमा माइनाव फुजानि बा लोखि फुजानि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय आरो दिनै डि जाब्रां मुंख्लं डि जाब्रांनि जे बाव फुटबल होदों जों गोदो खोनादोंसोमोन जों दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला आनसलिक लेभेलाव दङमोन जों डि जाब्रांखौ खोनादोंमोन बिथाङा सासे जोबोद गोहोगोरा
सासे जोबोद दावहारु बयबो बिथांनि मुंखौ खोनाबानो गिख्रंजोबोमोन होननानै जों खोनादों पुलिस मिलिटारिफ्राबो बिथांनि मुंखौ खोनाबा गियोमोन इभेनखि बै समाव रिभलुसन जाफुबाय थानायाव बिथाङा जे जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ दैदेनदोंमोन डेपुटि आर्मि चिफ होननानै बिथां थानाय ओनसोलफ्राव आर्मि पुलिसफ्राबो अपारेसन खालामहैनो गियोमोन होननानै जों खोनादों ख्रों ख्रों बिथाङा सासे गोख्रों जोहोलावमोन बर' हारिनि बिथाङा जे मुंख्लं जालांदों हारिनि थाखाय बियो मोनसे हारिनि जोबोद गिदिर खहा बिथाङा जुदि थांनानै थानायमोनब्ला हयथ' हारिनि जे थामोनथा रैखाथि मोनथाय जौगानाय बेफोर गासैखौबो आरो गोजौआव लांबावनो हागौमोन दा जेखियानो जाया मानो जोंहा बर'फोरनि साफ्रोमबो रिभलुसनारिस्टफ्रा मोनसे सिमां थायो हारिनि थाखाय जों जिउ बावनानै बोरैबा हारिनि मुंख्लं जानो हायो नामा दा बेबायदि बिथाङा हारिनि सासे मुंख्लं जालांनो हादों बियो बिथांनि थाखाय जोबोद मोनसे साक्सेस नाथाय हारिनि थाखाय बियो मोनसे गिदिर खहा हारिया जोङो जोबोद माने बर' हारि हिसाबै गोदोनिफ्रायनो जोंनि बिर जोहोलावफोरखौ जों थोजासे मान होबोनो रोङाखै जोंनि जेनेरेसनाबो दिनैबो जों थोजासे मान होनो रोङाखै जोङो जुदि जोंनि इयुन जोलैखौ मोजां लामाजों दैदेनलांनोबा बिथांमोनखौ जुदि मोनसे आब्रुथिजों दैदेनलांनोबा बिथांमोननो जोंनि आबै आबौनि जोंनि गोदोनि बाथ्राफोरखौ जोङो बिथांमोननो जुदि खिन्थालांनोबा जोंनि बिर जोहोलावफोरखौ जोङो मोजाङै मान होनानै दोननांगोन बिथांमोननि मुंख्लं खाम्फाफोरखौ जोङो साखोन सिखोनै लाखिनांगोन बिथांमोननि सल'फोरखौ जों लिरनानै दोननांगोन बिथांमोननि जिउ खौरांफोरखौ जों लिरनांगोन आरो जोंनि इयुन जोलैनो खिन्थानांगोन नङाबा बिथांमोना सिनायनाय नङा दिनैनिफ्राय 50 बोसोर उनाव 100 बोसोर उनाव बि जाब्राङा सोरमोन बेखौ मिथिनाय नङा दा नोङो गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव लिरनायनि कालसारा थानायखाय फरायनायनि कालसारा थानायखाय दिनैनिफ्राय 500 बोसोर सिगां 1000 बोसोर सिगाङाव जायफोर बिर जोहोलावफोर दंमोन बिथांमोननि सोमोन्दैहाय रोखा रोखायै लिरनानै थानायखाय जोङो दिनै बिथांमोनखौ मिथियो नाथाय जोंनि बिर जोहोलावफोर सोरबा सिखोना जोहोलावानो जा जोहोलाव दैमालुआनो जा सोमदोन जोहोलावानो जा बेबायदि गोबां बेबायदि जोहोलावफोरनि जे जिउ खौरां बा बिथांमोननि मावलांनाय हाबाफोर बिथांमोनखौ जों थन्न' थन्न' लिरनो हायैनि थाखायनो दिनै सल'बाथानि महराव लालांबाय आरो बे सल'बाथाया लासैनो जुदि जोंनि इयुन जोलैनि खोमायाव हाबाबा बे लासैनो हारिनिफ्राय गोमोरलांगोन आरो जोंनि सोदोमस्रिनिफ्रायनो गोमोरलांगोन बेनि थाखायनो जोङो बिर जोहोलावफोरखौ मुंख्लंफोरखौ जोङो बिथांमोननि गोसोखांथिखौ बिथांमोननि मेम'रियेल्सफोरखौ जोङो साखोन सिखोन लाखिनांगोन आरो बिथांमोनखौ जों अराय सिबिलांनांगोन अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय जोङो सरकारा बेखौ मदद होनो राजि नाथाय अन्थाइ खाम्फानिफ्राय बांसिन जोङो दि जाब्रांखौ जोंनि गोसो गोरबोआव दोननांगोन गोसो गोरबोआव जेब्लानाखि दोनगोन जोंनि गोसोआव अरायबो थायोबा अन्थाइ खाम्फानिबो गोनांथि जाया अन्थाइ खाम्फाखौ गाबोन लुगोन लुनायनि उनाव जुदि बे हाग्रा दुफबजोबोबा बिथांखौ माने असनमान खालामनायसो जागोन ओंखायनो बिथांखौ जोंनि सिबिनायाव जोंनि गोसो गोरबोआव जोंनि मेलेमाव बिथांखौ जों दोननांगोन होमबासो बिथांनि जे मुंख्लं जालांनायनि जे बिनिमय बेखौ बिथांनो होनाय बायदि जागोन होननानै आं सानो